लोगोफोर वेलकाम बेक टू द चैनल तो दायो जों आबुजों आंजों माने बोरमा डेलिभारि खालामगासिनो आरोना माने बोरमा फिसा जादों लोगोफोर तो बेखौ जोंना हमना बखगासिनो माने जायाना एसे खस्थ' जायोना तो बेनिखायनो जोंनिया डेलिभारि गाला बे माने बोरमा फिसा जादों आरोना तो थांलाय come on आरामसे दे माने जाबाय बख'जोबलाय खुगैया तो फार्स्ट बिदिनो खुगाखौ फार्स्ट साफा खालामनांगौ माने बिजिल थायोना बिजिलखौ माने बोखारा बिसोर माने हांलानो हाया आरोना हांलानो थाखाय बिसोरो फार्स्ट बिदि माने बोखारा होग्रोनांगौ आरो वाह हाय माथो मोजांलै जोंनिया बर' सिख्ला मावनायाव दांनायाव गासिबो एक्सपार्ट ना मा बुङो गाइस माने एसे हाल्ला खालामबा माने दावराव खालामोबा बोरमाया एसे गियोना बेनिखायनो जों एसे लाखै बुंदों आरो निजा दोङो नै बोरमा फिसाफोर निजा गासै दोङो 6टा हाय नै गोरलै 7टा ना निजाबो दोङो माने अनलि सानथामफोर जादों बिसोर मैया जानाय औ लोगोफोर बिदिनोसै आरोना न'आव थाबा जों बेफोरखौ मावबाय थायो आरो मा खालामनो होनबा टाइम गैयाबा उपाय गैया जा न'आव रावबो गैया आइबो गैया फाबो गैया उपाय गैया जोंनो एसे सालायनांगोन मा बुंनो नङा होमबा डाक्टर बेखौ नार्स लागारनांगौमोन ओरैनो मोसाबाय थायो नार्स लाबा खिन्थु हागोन बियो दा जों बेखौ आहार जानोसै आरो माने आहार जानो रोङाना फार्स्टनो बे हमना दौबा एसे थाब गोरा जायो आरोना लोगोफोर दायो नै नोंथांमोन एसे बोरमाफोरखौ देखायनोसै आरोना तो बिनि जाबाय लोगोफोर जों हारि बोरमा फार्म आरो तो बोरमा फार्म बनायनो थाखाय लोगोफोर नोंथांमोना फार्स्टआवनो बिदि सां लुनांगोन आरोना माने निजा दोङो बोरमानि माने निजा माने सायाव माने बोरमाया थायो ओमफ्राय बोरमानि खि हासुदैया माने गाहायाव गबोयो आरोना माने एसे फाखा दङ तो नैफोर जाबाय लोगोफोर बोरमानि खि जायखौ नोंथांमोना आबादाव बाहायनो हागोन अके तो बेनोसै सिम्पोल माने साङाव दोनबासो बोरमाया माने बोरमानि थाखाय सुइटेबोल आरोना सां नङा तो बेनोसै लोगोफोर निजा दोङो जोंहानि अमा गन्द्रा तो फिसासो जेबो गैया ओमफ्राय बेनोसै लोगोफोर जोंहानि फिसा मा होनो दा मा बुंनायफोरलाय नङा होमबा थाखायो बर' न'खर आरोना अमा बोरमा तो गाइस बेनोसै आबौआ माने साफा खालामगासिनो दायो न'आ जानाया कमप्लिट जायाखै दै लोगोफोर लास्टसिंनो बहुत बोसोर जाबाय बनायनो हायाखै तो नैबे न'खौ दाखालि माबा थायो आरोना आनै थायो नियाव ओमफ्राय नैबे जाबाय लोगोफोर जोंहानि किटचेन अके तो दाखेथ'ला सिङाव बोरै एसे गाज्रि आरोना तो नैबे जाबाय नि हरदे नुबाय थानाय बाथौ ओमफ्राय निजा दोङो नै जोंहानि न' नियाव आं थायो नियाव आबौमोन थायो नैबे जाबाय ब्लेंक बनायनो हागौआखै आरोना तो बेनोसै लोगोफोर तो ओरैनो सिम्पलि जास्ट देखायबाय आङो तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै जास्ट देखायबाय आरोना बोरमा फिसा जानायखौनो एसे गोजोन नायदो आरोना माने मोजां नाङो आरोना माने